चिरां जिल्लानि देवस्रि बिसिरिसिनि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामिया भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय निज्ला दैसाजों खुरख्लाबजानानै बे गामिनि थागिबि सुबुंफोरा लावख्रिगुरि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव राहाबादा लुनानै थानो गोनां जानाया गोदान बाथ्रा नङा। बे गामिनि गं 30निबो बांसिन नखरफोरा दैबानानि लोमसावफैनायनि जाहोनाव न' बां धोन सम्पतिफोरा खहा जादों। मख'नो गोनांदि भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय निज्ला दैसाया थाद'नाय गैयै अखा हानायनि जाउनाव लोब लोब देरबोना थांनाय मोनायाव लावख्रिगुरि गामिनि गेजेरजों बोहैलाङो आरो न' बांफोरखौ खहा खालामलाङो। बे गामिनि थागिबि सुबुङा फोरमायनाय बायदिब्ला बे गामियाव गासै गं 65 नखर आरो गासै सा 456 सुबुं अनजिमा दं। बिनिनो गासै गं 35सो नखरफोरा दैबानानि जाउनाव थानो न' बां गैजायै बायदि थासारियाव गोग्लैना दं। बेनिखायनो गामिनि गेलेग्रा फोथाराव राहाबादा खालामना थानायनि लाहार फाहार खालामदों होनना फोरमायो। मैया जानाया दाख्लै खनसे जाखांबाय। दाख्लै खनसे जानानै साननै थाहाबदों आरो ओमफ्राय नै दा मैया मोना मथा मथि 10:30निफ्राय ओरै 12थासिमा मुखुब एकदम न'थ' दा नै बुसावजोबनानै दं। नायनो अबस्था ओरैनो गाज्रि जाजोब्बाय। सेस दैजों हरनि समाव बिदिनो मुरा मुरि जाबोर बहुदथार फैनायाव मानसिफ्रा बिदिनो खस्थ' लानांगौ जादों। माल माथा बोथ्रोदनाय दाउ अमा बोथ्रोदनायाव बहुद खस्थ' लानांगौ गोनां जादों आरो माने जाबोर जुबोर दाखोर दाला फैनायजों मानसिया थाबायनो हायि बायदि समाव बेबायदि अलखदाव गोग्लैदों। दा बेबायदिनो बिराद दुखु खस्थ' भुगिनानै नैबे हरनि समखौ बारलायलांबाय। नाथाय दा नुनायाव दैया गैलालाय ओरैनो रानलांलायबाय। नाथाय बुंनो हाया दैया बबे समाव फैयो बबे समाव थाङो। हाजोआव अखा हाबानो दसेनो लोब लोब बारायबोयो। दा बे जाहोनाव जोंनि नैबे बे गामिनि अबस्थाया बेबायदि आरो। ओरैनो मा दै बियो जेनेबा? बियो ओरै खर'आव बुर, नैबे ससेयाव निज्ला होननानै बुङो। दा ओरैजाय निज्ला, बुर निज्ला। नोंथांमोननि न'आथ' दा लोमजोबनानै थाबाय, थाथावना नंला। दा अबेहाय थानायनि बेबस्था लादों? जोङो दा उफाय गैया। बे न'आवथ' जोङो थाजालाबो संनाय खावनायावथ' जाखाला। जोङो बै गामिनिनो स्कुल दङ, फोथार गंसे, बेवहायनो जोङो ज' जानानै थानो नागिरबाय आरो दा दिनैनि। दा साननि जानायखौ अबेहायथो जागोन नोंसोरलाय? साननि जानायखौथ' उफाय गैया। गाव गावबागाव जेखौ दङ बेखौनो ओरैनो जानांसिगोन। दा जमा थाबाय फोथाराव? थासिगोन दा साजायहांलायगासिनो दङ। ओरैनो गासै खयथा नखर दंमोन गामियाव? जोंनाव दा गासै गुबुन जानाय मा जानाय बे गामिथाराव 65 नखर दङ आरो बिनिफ्राय ओरै खोलाजों आदिबासिफोर माखासे नांफादों। आं बेखौ बुंनो थांला, बिसोरबो दंफायो। दा जोंनियाव नैबाव 65 नखर। 65 नखराव खयथा न'आ बेबायदि जाखो? बेबायदि 65 नखराव बुंनो थाङोबा जोंनियाव ओरैहाय दा आंथ' दा साननाय जायाखै, गैयाबाबो 30 नखरसोआ नांनानै दङ आरो 30-35 बिदि नांनानै दं।